फैलाय बाबु बेयाव बाथ्रा रायलायनि नोंजों गिनाङालै आं नोंखौ जाया आं बेदर जाग्रा मोसा नङाना आं गांसो फिथाइ सामथाइसो जायो आयै नै आं ओंखामखौ खुरनानै दोनखाबाय दा सिखारना जाब्लानो जाबाय आंहा खामानियाव थांनायनि सम जाबाय मुलिखौबो दोनखाबाय दा जाब्लानो जाबाय आंखौलाय माथो एथ'ग्राब आबदाल लाबाय थानांगौ जाखो गाम्बारु आंखौ आबदाल लानायावनो नोंहा समफोरा ओरैनो थांगारगासिनो बिनि बदलै आंखौ दैमाफ्राव गारनानै फैदो बेसेबां नोंखौ खस्थ' होबाय थाबावनो आं हाब आयै नोंलाय मा बाथ्रा सानबाय थायो आं नोंखौ गुबुन रायजोआव लाना थांगोन आरो मोजां अजानो दिन्थिगोन नोंनि बेरामखौ फाहामथारगोन आं आरो एसेल' नांबावगौ राङा जाब्लानो जों थांगोन दे आइ नों थाथ'दो आं थांनोसै इसोर आंखौ मानो बिदि खालामनानै दोनखो थैयाबो थाङाबो गाम्बारु फिसाखौसो जोबोद खस्थ' होबाय थानाय जाबाय इसोर माबा लामा हरदो दिनै जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव सान मानोना बिरनगर रायजोनि राजखुंगुरा जोंनि राजखुंग्रिखौ नायनो फैदों बिनिफ्राय आरो मा गोजोनथाव बाथ्रा जाबावगोन बिरनगर रायजोनिफ्राय फैनाय गासैखौबो जोंनि रायजोआव बरायनाय थाबाय साबायखर महाराजा आसा खालामो इयुनाव नोंथांजों जोंनि सोमोन्दो आरोबाव गोथौ जाबावगोन राजखुंग्रि इन्द्रमालिजों आंनि जुलिया जायोब्ला आं थारैनो गोजोनगोन बाथ्राया गोरोबोबा थारैनो बिदिनो जागोन आंनि फिसाजो इन्द्रमालिया जेरैबो आखा फाखा थंग्रि सिबनाय संनाय खावनाय गासैबो रोंजोबो खुलुमबाय महाराजा बायजोआव सासे मानसिया नोंथांनो बेखौ होनो थिनदोंखाय नोंथांनो होनो फैबाय महाराजा नोंथाङा आजावदो आंनि थाखाय होलांदों नाथाय सोर नों सिनायासै नङा सोरमोन बियो आं बिखौ सिनाय मोनासै महाराजा मोखां खोबना दंमोन खालि बुंदोंमोन गोख्रै बिखौ महाराजानो हैथां गोबाव जानायनि सिगां बिखौ होनानै फै बुंनानै थांबाय बि सोर जानो हागौ बि आंनि रादाब हरग्राया नङाथ' हरदो नायथारनोसै बेयाव मा लिरनाय दं सान्थ्रिफोर गोख्रै हमनानै ला बिसोरखौ आरो जोबनानै दिनै जोबथिसालियाव मा जाखो महाराजा मानो बिसोरखौ जोबनो नागिरखो मा जाखो महाराजा जोंखौ मानो जोबनो नागिरखो जों मा दाय मावखो सान्थ्रिफोर गोख्रै हमनानै लांदो बिसोरो बिरनगर रायजोनि राजखुंगुर नङा जोंनि सुथुर रायजोनि सान्थ्रिसो हमना ला बिसोरखौ अ बिदिब्ला नों मिथिमारबायसो जों सोर नाथाय जेबो नङा जोंनाव आरो गोबां सोलो दंबावो नोंनि रायजोखौ सिलिंखार खालामनो लाना थां बिसोरखौ आरो जोबनानै दोनहै राजा बिद्याधर जोंखौ हमब्ला मा जागोन जोंनि राजाया नोंनि रायजोखौ सिलिंखार खालामनो थियारि दंखायो बेथ' जोबोद लाजिथावना बाथ्रा जाबायना जोंनि थाखाय जोंनि एथ'ग्राब नेग्रा थानानैबो बिदि जोंनि मेगनाव हाद्रि सारनानै माबोरै बिसोर हाबबोनो हाखो मन्त्रि नोंनो दंमोन बिसोरनि बरायनायाव बिदिब्ला नोङो एसेबो हमदांनो हायासैना निमाहा महाराजा नाथाय आं बिरनोगोर रायजोनि राजखुंगुरखौ दिनैसिम नुफेराखै बिसोरखौ बिरनोगोर राजफोलेरनि सिन एबा फिरफिलाखौ नायनानै हाबनो होनाय जादों नाथाय महाराजा साननांगौ बाथ्राया जाबाय बिसोर जायखौ दिन्थिदोंमोन गासै गुबै बिदिब्ला बिसोर बिखौ बबेयाव मोननो हाखो बे बाथ्रायानोथ' साननांगौ जाबायना जेखि जादोंला मन्त्रि नों थांनानै बिसोरनिफ्राय जा मोनो गासै लानानै फैजोब दिनै आं रादाबखौ मोनामोनब्ला मा जागौमोन थांदो मन्त्रि आं थिननाय बायदि मावहैदो जागोन महाराजा ओइ गाम्बारु मा
खालामबाय थाखो बेहायलाय खामानि जोब्बाय नामा ए सम्बारु आयं फै नोंबो बेयावनो जिरायना लाफैदो सान्दुङानो दुंखावथारदों हा दिनैलाय खामानि मावासै नामा आरामै जिरायना दंबाय थायो ना भाराखौनो मोनाखै नामा भाराखौलाय मोनै नङा आयं मोनदों नाथाय सान्दुंखौसो नायलाय ओंखारनोनो हाया माथो बेथ' गरमाव मावनो हायाब्लालाय साननै सानथामसो जिरायब्लानो जायोना साननै सानथाम जिरायब्ला राननानै थैनाय नङा दे राननानैथ' थैया र' आयं नाथाय आइनि बेरामा बारानिफ्राय बारासो जाबोनो हमदों बिनिखायनो थोजासे रां बुथुमना मोजां अजानियाव लांनो सानदों बेनोथ'लै गाम्बारु नोमानि बेरामानोथ' मानो हामनो रोंथारासै बेसेबा गोबाव जाबाय हामनोनो रोंथारला आहाबो गैथारि जाबायना गाम्बारु नङाब्ला आं नोंखौ थोजासे मदद होगौमोन नाथाय गाम्बारु नों बिदि सानसेमानि थेला बोनानै थोजासे रां बुथुमनो हागोन ना नों गुबुन खामानि मावा मानो बिदिथ' गोबाव सम नांगोन आरो माथो खामानि मावबावनो आयं आंहा बिदि खामानि मावनायनि अनगा जेबो गुबुन राहा गैलिया नंनायालाय नंगौलै नाथाय नों खेबसे महाराजानि खाथियाव थांनानै खामानि बिहैब्ला मोननो हागौ राजानि खामानि मावब्ला रांखौ गोबां मोनो सान्थ्रिनि गोनांथि जानो हागौ नङाब्ला फिसा फिसौ खामानि मोनब्लाबो जाबायथ' नों खेबसे थांनाय नायनाया मोजां जागोन हाब आयं आंलाय मा खामानि मोननांगौ जाखो गिदिर गोलावनि आखाइ थानायफ्रासो मेहेलाव खामानि मोनगोन बिदि नङा नोंबो मोननो हागोन खेबसे थांना नाय गाम्बारु दे बिदिब्ला गाम्बारु आं थांनोसै आयंनि बुंनाय बाथ्रायाबो गोरोन्थि नङा महाराजानि खाथियाव थांना नायनायानो गाहाम जासिगोन नामा महाराजा नोंथाङा लाबोनो बुंनाय बिजाबखौ लाबोबाय आं जोबोद मोजां मन्त्रि लाबोदो आंनो नाथाय महाराजा नोंथाङा बे बिजाबखौ मानो बिहरखो बेयावथ' जेबो लिरनायानो गैया माथो आं गासैखौबो हुलु हुला नायजोब्बाय मन्त्रि बे बिजाबखौ नों जाबायदि नायदों बेखौ बिदि नाया बिदि नाया बिदिब्ला बे बिजाबखौ बोरै नायो मन्त्रि बे बिजाबखौ उनथिनिफ्रायसो फरायनाय जायो आरो बे बिजाबखौ लारि लारि बिलाइखौ फरायनांगौ अब्लासो जागोन नों बिनि गेजेरनि बिलाइयाव मा लिरनाय दं बेखौ मिथिग्रोनो हाया लारि लारि फरायबासो नुजोबगोन थारैनो जोबोर गोमोथाव दिनैसिम आं बिदि बिजाब नुफेराखैमोन दुथांनि आखायाव गोलैब्लाबो जेन बिनि गोमोरखौ मिथिया बिनिखायनो बे बिजाबनि लिरगिरिया बिदि खालामदों फैदो फै बे बिजाबाव मा गोमोर दं नायनि बयबो बुङोमोन बियो सासे दुथां अनागारि रानिमोन मानसिफोरखौ गोदानानै गावनि फिनाय मोसा मुफुरनो जाहैयोमोन बिनिखायनो बिखौ मुलुगनि गासै गिजोबोमोन बिनि गाहाय गोहोआ जाबाय गंसे आयनामोन मानोना बिनाव ओरैबायदि गंसे जादुनि आयना दंमोन जाय इयुनाव मा जागोन गासै खिन्थाजोबखायोमोन बिनिखायनो बिखौ रावबो फेजेननो हायामोन महाराजा थारैनो बिदि जामारदोंमोन नामा मन्त्रि बे बिजाबाव जा लिरनाय दं गासै सैथो गोजा दानिया लेखा बिलाइखौ बिलथायदो नायनोसै मा मा जानायमोन थारैनो महाराजा सानसेखालि बियो गावनि जादुनि आयनायाव नुबाय बिखौ दिनै सासे मानसिया गोदोना दानथारगोन गासै मानसिया बिनि जादुनि आयनाखौ मोननो हास्थायोमोन मानोना बै आयनायाव इयुनखौ नुनो हायोमोन थिग बिदिनो आयनायाव नुनाय बायदिनो जामारो सासे मानसिया थुंग्रि लानानै बिखौ दावहा नांनो गाबख्रावो रानिया मिथिखायोमोन बिनो बिखौ दानथारनो फैदों आयनायाव नुनाय बायदि बिसोरनि गेजेराव गोबाव सम बाथ्रा दान्थेलायनाय जायो रानिया गियालासे थायो मानोना बि थुंग्रि लानाय मानसिया बिनिफ्राय जोबोर गोजानाव दंमोन नाथाय हरखाब सोरबा उनथिंनिफ्राय रानिनि गोदोनाखौ दानस'ना होयो बियो गोदोना जनायजोंनो नायो अब्ला नुयो जाय बिनि सिगाङाव दंमोन बिबायदिनो एखे आरो सासेया बिनि गोदोनाखौ दानस'बाय बियो सोंबाय माबोरै बिदि जाखो आयनाया बिखौ मानो थगायखो जाय बुथारगोन बिखौ मानो मोजांनो दिन्थियासै रानिया दसे उनावसो बुजिनानै मोनबाय आयनायाथ' गासै दिन्थिदोंमोन गावसो बुजिनानै मोनाखिसै मानोना बिसोरनि महरा सानैबो एखेमोन आरो रानिया गासैखौबो नायजोबाखैमोन माब्रै मा जागोन रानिया गोख्रैनो गावनि दाउखौ लिंहरनानै आयनाखौ लानानै खारनो बिथोन होयो दाउआ आयनाखौ लानानै खारो आरो रानिया गावजों लोगोसे गावनि मेहेलखौबो फबनानै लाफायो नाथाय बेयावबो सासेया खुनुरोखोम फबनायनिफ्राय बारग'यो आरो दाउखौ होसोनो लायो बियो दाउखौ जिलिरजों गावनानै होयो दाउआबो हायाव गोग्लैयो नाथाय गोग्लैनायनि सिगां बियो आयनाखौ गोबारै खुबैनानै होयो बै समाव आयनाया गेवराय हाग्रानि बबेबा खनायाव गोग्लैहैयो नाथाय बिखौ रावबो नागिरनानै मोनासै बै जादुनि आयनाया गेवराय हाग्रायावनो दासिमबो दं नाथाय बिखौ दिनैसिम रावबो नागिरनानै मोनाखै
महाराजा थारैनो बे बिजाबाव लिरनाय सैथोमारना आरो बेयाव रानिनि मुंखौ मख'आखै मानो आरो गेवराय हाग्राया जोंनि रायजोनि सिङाव थानायानो नामा? औ नों थिगखौनो बुंदों आरो रानिनि मुंखौ मख'यैनि जाहोनानो जाबाय जायनो बे रानिनि मुंखौ लायोमोन बिनि जिउआ खमायलाङोमोननो बेनिखायनो बिनि मुंखौ रावबो लायामोन। मन्त्रि बे आयनाखौ आं नागिरनो सानदों आंनि फिसाजोनि थाखाय सासे मोजां मानसि नागिरनो। बे बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ आं मिथिया नाथाय बै बाथ्राया जानोबो हागौ सैथोमार बेनिखायनो आं बै जादुनि आयनाखौ नागिरगोन। आं मिथिगौ महाराजा दिनैनि जाथाया नोंथांखौ जिंगा जाहोदों। जागोन महाराजा बेयाव आंबो नोंथांखौ मदद खालामगोन। जागोन बिदिब्ला गासै रायजोआव फोसावहैदो जायनो गेवराय हाग्रानिफ्राय आयना लाबोनो हागोन बेनोनो खादाब्रै सनार हिरा होनाय जागोन। नाथाय रावनोबो खोन्थानाङा बे आयनायाव मा गोहो दं खालि मोनोब्ला आंनि खाथियाव लाबोनो हो। उनखालि फुङाव गासै रायजोआवनो फोसावजोबनायसोदि महाराजा बिद्याधरनो गंसे आयना नांगौ जाय गेवराय हाग्रायाव दं। जायनो गेवराय हाग्रानिफ्राय आयना लाबोना होगोन बिनोनो खादाब्रै सना रुफा होनाय जागोन। सान्थ्रिफोरनि बिदि फोसावनायखौ नुनानै मानसिफ्रा जोबोर गोमोबाय। हाब मा आयना बिलाइ जायखौ नागिरनो हाब्ला खादाब्रै मानि सना रुफा होगोन। जोंबो नागिरनोसै नामा? आयनाखौ मोनबाय बायब्ला माहाजोन जाथारगोन। माहाजोन जानायखौसो गाबदों नोंहा। बै गेवराय हाग्रायाव मा दं सोर मिथियो? ओरैनोबाबो बेनिफ्राय बायदिसिना गिथाव बायथाव सोदोब फैबाय थायो। थाङालै आं सना रुफानिख्रुइ जिउआ देरसिन। गोरिबनो थागोन थेवबो गोबाव सम थांनानै थागोन। नोंनि बाथ्रायाबो नंखाय नङा थेवबो खेबसे साना नायनांगोनलै। खादाब्रै सनाजों थैजासे मालो आलो उन्दु जानो हागोनलै। लबावनो थैगोनलै नों। हाब मा थैनायनि बाथ्रा जाखोलै? आरो दासो सान्थ्रिफोरा मा बुंलांखो खोनास्लाबासै आं। माबानोलै गेवराय हाग्रानिफ्राय महाराजानो आयना गंसे नागिरना लाबोना होनांगौनो। लाबोनो हाब्ला खादाब्रै सना रुफा हिरा होगोननो बान्था। मा खादाब्रै सना? मा गाम्बारु खादाब्रै सना खोनाना लुगैबाय नामा नों? सानै हयोलै बै हाग्राया खैफोदजों बुंफबनाय। औ गाम्बारु सना रुफानि लब जानानै जिउखौ खैफोदाव खोख्लैना लानो नाङा। खादाब्रै सना आंनि बेनो खाबु। राजानो आयनाखौ नागिरना होनानै सनाखौ लानाय। बेनिफ्राय आं सनाखौ मोनोब्ला थाबनो आइनि बेरामखौ नायहैनो हागोन। नाथाय गेवराय हाग्रायावथ' गोबां बायदिसिना खैफोद दं। बिदिब्ला आंनि हाग्रायाव थांनाया गाहाम जागोन ना? मन्त्रि सासेबो बै जादुनि आयनाखौ लायनो थांनो ओंखारासै नामा? गासैबो जोंनि रायजोआव फोसावहैनायथ' जादोंमोन ना? महाराजा गासै रायजोआवनो फोसावनाय जादोंमोन नाथाय गिनानै रावबो आवगायबोआसै। बयबो मिथिखायो गेवराय हाग्राया बेसेबां गिथाव। बिदिब्ला बै जादुनि आयनाखौ आं मोननाय नंला नामा? खुलुमबाय महाराजा सासे सेंग्रा नोंथांखौ लोगो हमनो नागिरदों। मा मुं बिनि आर मा खामानि? गावनि मुंखौ गाम्बारु बुंदों आरो माबा आयना नागिरनायनि सायाव बाथ्रा सावरायनो बुंदों। नंमारगौना? फैनो हो बिखौ। जागोन महाराजा। खुलुमबाय महाराजा आंनि मुङा गाम्बारु। नंगौ नामा? गाम्बारु नोंनि फैनायनि जाहोना मा फोरमायदो। महाराजा आं दुलिपारा गामियाव थायो। मैया नोंथाङा फोसावदों आयना नागिरनायनि बागै आं थियारि महाराजा। आं लाबोगोन गेवराय हाग्रानिफ्राय आयनाखौ। नों लायनो हामारगोन ना? नोंथ' मिथिखायो माथो बे हाग्रायाव बेसेबां खैफोद दं थेवबो नों लायनो सानबाय? महाराजा आंनि मिथिनायाव बियो साधारन आयना जानाय नङा। नङाब्ला नोंथाङा मानो बिखौ लायनो होगोन आरो बान्थाखौबो जोबोद गिदिर होगोन। बिनिखायनो महाराजा आं नोंथांनो बै आयनाखौ लाबोना होथारगोन। नोंनि बाथ्राखौथ' खोनानानै जोबोद सोलो गोनां बायदि नांदों नोंखौ। जागोन दे नों लायनो हागोन नाथाय नों बैयाव थांनानै थैहैब्ला जोंनि जेबो दाय थानाय नङा आरो जुदि नों आयनाखौ मोनबोयो अब्ला जोंनि खोथा बायदि नोंनो खादाब्रै सना होनाय जागोन। जागोन महाराजा नाथाय बै आयनाखौ आं माबोरै सिनायगोन माबोरै मिथिगोन? नों बे आयनाखौ नुबानो सिनायगोन मानोना बे आयनायानो आलदाखा। नों हारसिंनो गोसोआव मोनदांनो हागोन। जागोन महाराजा बिदिब्ला आं थांनोसै। आसा खालामो बे सेंग्राया आयनाखौ मोनबोनो हाथों।
गाम्बारु दानिया गेवराय हाग्रा फारसे आगान सुरनायसै। गेवराय अरनाव रावबो मानसि थाङा, मानोना फोथायो बै हाग्रायाव गोबां मोदाय दावदायफोर थायो, जायनो बै हाग्रायाव थाङो माब्लाबाबो फैफिना। गाम्बारुआबो गिदों, नाथाय बिख्लोखौ रोजा खालामना आवगायलांबाय थादों। बिमानि बेरामखौ गोसोखांदों, गोख्रै सोखानो नांगौ। गाम्बारुआ गोबाव थाबायना गेवराय हाग्रायाव मोनहैयो। बियो सिखाखौ आखायाव लानानै थाबायलांबाय थायो। जायनो आंनि खाथियाव फैगोन बिखौनो दानख्लाब सिंख्लाब खालामजोबगोन आं। बुहुदानो जाथों रायखसानो जाथों, रावखौबो हगारा आं। सोर नोंलाय? बे हाग्रायाव फैनो माब्रै साहस मोनखो? नोंथ' दानिया थैखासिगोन, नोंखौ ग्लब मन'गोन आं। सोर दं बेयाव? आं गिया नोंखौ, ओंखारबो खाथियाव। बुवा! गियालायनो बे, जोबोद गिखमाथोलै बे मानसिया। नाथाय बबेयाव थांखो बेलाय? आयु, मोसासो ओंखारबाय माथो। गोख्रै बिनिफ्राय खारनो नांसिगोन। ओइ रथ', बबेयाव खारनो नागिरदों? बेयाव फै। मा बाथ्रा रायलायग्रा मोसा? बियो माब्रै जानो हायो? बिदि जानो हायोब्रा, गासैबो सम्भब दं। फैलाय फै बाबु, बेयाव बाथ्रा रायलायनि नोंजों। गिनाङालै, आं नोंखौ जाया। आं बेदर जाग्रा मोसा नङाना, आं गांसो फिथाइ सामथाइसो जायो। सोर मोसाया फिथाइ जायो? आंखौ खाथियाव थांब्ला ख्लाब अरख्लाबगोन नों। हाब, आंनि बाथ्राखौ फोथायमारा आरो। आंनि लोगोफोरखौसो लिंहरनांसिगोनदां। बुन्दुफोर फैजोबदोलै गासैबो। मोसानि बिदि बुंनाय लोगो लोगो आरो जुनारफ्रा ज'नो ओंखारबोनायसै। बिदिखौ नुनानै गाम्बारुआ जोबोर गोमोनायसै। हाब, नोंसोर जुनारफ्राबो बोरै मानसि बायदि रायलायनो रोंगौ? जिउआव दिनैसो बिदि नुफेरदों आं। जोंलाय गोदोनिफ्रायनो रायलायनो रोंखागौ आरो। बे हाग्रायाव दिनैसो मानसि फैनाय नुदों जोंबो। बोरै मानसि फैगोन बेयाव? रायखस भुत ओंखारो बे हाग्रायाव। हाब, माब्लानिफ्राय बेयाव बिदि रायखस ओंखारग्रा जाखो? बेसेबांबा बोसोरनिफ्रायनो जों बेयाव दंबाय थायो, दिनैसिमथ' जों रायखस नुफेराखै। मानसिफ्रा बुङो बे हाग्रायाव बायदि बायदि मोदाय रायखसफ्रा थायो, बिनिखायनोथ' रावबो बे हाग्रायाव फैनो गोहो मोना। सुबुंनि बिदि गिनानै थानायाबो मोजाङानो जादों। जों सुख सान्थियै थानो मोन्दों। नङाब्ला बेयाव सुबुं हाबोमोनब्ला आंनि फंबाय बिदा बिनानाव गासै गिनानैसो जिउ खुंनांगौनि गोनां जागौमोन। नाथाय नों बेयाव मानो फैदों? माथो बुंबावनो दुखुनि बाथ्रा। आइनि बेरामखौ फाहामनो रां गैयिलाय महाराजा बिद्याधरनि थाखाय आं बे हाग्रायाव आयना गंसे नागिरफैदों। महाराजाया बुंदों आयनाखौ नागिरनानै लांब्ला खादाब्रै सना रुफा होगोन। आं बे सनाखौ मोननो बै आयनाखौ नागिरनो फैदों। नोंसोर नुदोंमोन नामा मोनसे गोमोथाव आयना बे हाग्रायाव? आयना? मा आयना? जोंथ' माबा आयना बुंनाय जेबो बेसाद नुवाखै। आयनाखौनो सिनायला आरो, मोनसे जिनिस जायनि सिगाङाव गसंब्ला गावखौनो नुफिनो। बिदि बेसादखौसो आयना बुङो? बिदिब्लाथ' बिदि बेसादखौथ' आं नुदोंमोन। बबेयाव नुदोंमोन? आंनो दिन्थिलाय। नों जा आयनानि बाथ्रा बुंदों, आंनिबा बेनो जानांगौ नङासै? औ, बेनो जानांगौ। महाराजाया बुंदोंमोन बि आयनाखौ नुब्लानो हमदांनो हागोन। थारैनो बिखौ नुनाय लोगो लोगोनो माबा आलादा मोनदांनाय मोन्दों। दे, बेनोबालाय हामबाय दे। दानिया थांदो, राजानो बेखौ होनानै बान्थाखौ लाहैदो आरो नोंनि आइखौ मोजां अजानाव लानानै थांदो। जों आरज गाबगोन जाहाथे नोंनि आइया थाबनो बेरामनिफ्राय उदां जायो जेन। साबायखर, नोंसोरखौ आं गोसो गोरबोजों साबायखर होबाय। आरो मोनसे बाथ्रा, अन्नानै जोंनि बागै रावनोबो खिन्थानो नाङा। जोंनि बे अरनाव मोदाय रायखसानो दं होननानै सानबाय थादों मानसिफ्रा। अब्लासो जों गोजोनै थांनानै थानो हागोन। नोंसोर जिंगासिनो नाङा, आं रावनोबो खिन्थाया। थादो, आं थांनोसै। गोमोथाव, जोबोद गोमोथाव। थारैनो नों आयनाखौ लाबोनो हामारबाय गाम्बारु। बे बै आयनायानो जेरै बिजाबाव दिन्थिदोंमोन। थारैनो आं बे आयनाखौ मोननो हामारबाय। मन्त्रि, गाम्बारुनो बिनि मोननो गोनां खादाब्रै सनाखौ होफै, गोख्रैनो। महाराजा, आंनो खादाब्रै सना नाङा। आं मा खालामगोन खादाब्रै सनाखौ? आंनो एसेबांल' सना हर, जाहाथे आं आंनि आइखौ बेरामनिफ्राय रैखा खालामनो हायो, आइनि गोसा बेरामखौ सोखानो हायो। अब्लानो आं गोजोनगोन। गाम्बारु, थारैनो नों सासे जोबोद मोजां मानसि। आंनि रायजोआव बिदि सैथो मानसिखौ नुनानै जोबोद गोजोनबाय आं। बेनिखायनो नोंनि आइनि बेरामखौ फाहामनायनि बिबानखौ आं लाबाय। मन्त्रि, गाबोननो गाम्बारुनि बिमाखौ नायनो थाखाय बयनिख्रुइ गिदिरसिन अजाखौ जोंनि रायजोआव लेंहरनाय जाथों। जागोन महाराजा, नोंथाङा जेरै बुंदों बिदिनो जागोन। साबायखर महाराजा, नोंथाङा जोबोर अनसुला। जाबाय दे जाबाय। गाम्बारु, दानिया नों जेबो जिंगा जानांला। दानिया नों रंजा खुसियै न'आव थांफिनदो आरो नों बान्थाखौबो लानांगोन। बेनिखायनो नोंनि बे खादाब्रै सनाया नोंनि न'आव थाबैनो मोनहैगोन। दानिया नोंबो थांदो।